Hi guys, good morning. खुलुमबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय फुंनिखौ। दा फुङावहाय आं मर्निं वाक खालामनो थांनो नागिरदों हारसिंसो आरोखि ना। एसे प्रेक्टिस खालामहैनि। दे होमबा लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ। नै थांगासिनो दङ आङो। आंनि दाबो लामा मोनथ'वाखै, जोंनि गलिनि लामासो नालाय। हारसिं प्रेक्टिस खालामनोसै दिनै रेक्सखौबो लाबोफायाखै। रावबो गैया आरोखि ना, हारसिंसो। थ'दो बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो लोगोफोर। बेयावहाय जोंनि बास स्टेन्डनि 18 बन्द'सो। दायो खुलिगोन दा फुं नालाय बेखायनो बन्द'। नै आं हाइरड मोनबाय। बेयावनो प्रेक्टिस खालामलांसै आङो। माने आं बांसिनानो बै नुनाय फिल्डआवसो आङो प्रेक्टिसखौ खालामोमोन आरोखि ना। ओमफ्राय बेयावहाय माबा प्रग्राम जादों नालाय नै लोगोफोर, बिनि थाखायनो आङो बेयावहाय प्रेक्टिस खालामनो हायाखै। आरो बिनि सिगां अखाबो हाबाय थादोंमोन नालाय, जायगाया माने दै जाजोबदोंमोन आरोखि ना। दे होमबा लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ। एसे प्रेक्टिस खालामग्रोसै, बिनि उनाव दाहाय लोगो मोनफिनगोन। नै फुङाव साना जा मोजां ओंखारखायोना, आं जा मोजां मोनो बेखौ नायनो। लोगोफोर जा मेंबाय आङो, माने रान खालामनानै आरोखि ना, प्रेक्टिस खालामोमोन नालाय। फुरा जा मेंदों। आं माने दाना बांद्राय प्रेक्टिस खालामलाबो नालाय, गोबावबो जाबाय। खालामदों आङो, मैयाबो खालामदों दाखालिबो खालामदों आरोखि ना प्रेक्टिसखौलाय। एसे गोबाव जाबाय होनबाबो माने बांद्राय खालामनाय जाला आरो मेंबाय आं। आरो बै खनसे फेब्रुवारि मार्चआव एगजाम जादोंमोन नालाय जोंना, बेयाव खालामनाय। ओमफ्राय बिनिफ्राय आङो मास मोनसे ना मास मोननै द्रपआनो थानाय जादों आरोखि ना। ओरैबायदि मेंबाय आं दिनैहाय। मैया एसेबां मेङाखैमोन, ओमफ्राय दिनै बांसिनानो मेंबाय। नै मानसिफोरा बिदिनो फुङावहाय बेयाव मर्निं वाक खालामो आरोखि ना, थाबायो बेयावहाय। नै थाबायबोगासिनो दङ। माइआ माने जा मोजां जाखादोंना, सोमखोर सोमखोरनो। जेबो जादों नै। ओरैबायदि गरमसो मोनबाय आङो, मेंसोबाय दिनै जिनो। मानो एफा मेंखोथाय। देहाबो बारा थिग नङा, दुरबल मोनबाय थादों। ओंखायनो खारनो हायाखै आङो दिनै बांद्राय। दे होमबा लोगोफोर, दा दसे थानानै लोगो मोनफिनगोन। आं एसे प्रेक्टिस खालामबावनि। लोगोफोर, आं हाला माने प्रेक्टिसखौ खालामनो। दिनै देहाया एसे बोरैबा मोनदों। बांद्राय खारनो हानाय नंला आरो, खारनो हाला। उदैयासो बोरैबा मोनबाय आङो। फुंबो ना जेबो जायाखै, डाइरेक्ट माने मोखां सुबाय, ब्रास खालामबाय, ओमफ्राय फैबाय आरो आङो प्रेक्टिस खालामनो। बेनिफ्राय बोराया फैफानो होनदोंमोन, ओमफ्रायो फैफायासै बियो। मानोबा बाबाय खोमा फैफिननो, बेखायनो हारसिं फैबाय। हारसिंसो आं। ओमफ्राय मानसिफ्राबो थाबायबाय थायो लामा लामानो। फुंनि समाव माने थाबायनाया मोजां आरोखि ना, देहानि थाखायबो, गाव गावनि देहानि थाखायबो मोजां। फुङाव सिखांनानै थाबायनो हाबा, माने खाराबाबो आरोखि ना, थाबायनो हाबा जोंनि देहाया स्ट्रं जायो आरोखि ना, मोजां माने दुरबलथाया थाया जायो। बेनिफ्राय जों एखमबा बायो नालाय, आंबो बायो एखमबा प्रेक्टिस खालामनो। ओमफ्राय एखमबा माने हारसिं बरिंबो मोनो, लोगो थाबा मोजां मोनो आरो। ओमफ्राय रावबो लोगोबो गैयाना, उफाय गैया।
गामिबा थागौमोन ओमफ्राय बेयाव टाउनाव लोगोफ्रानो माने बांसिनानो मेक्सिमाम एफा इन्टारेस्ट गैया आरोखि ना बेयावहाय माने दंबाबो खायफा खायफा लोगोफ्रा माने गोजानाव आरोखि ना माने बिदि ज' प्रेक्टिसखौनो खालामनो मोना जखन एग्जाम जागोन होनबाल' ज' थांनो मोनो आरोखि ना दे होमबा लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ दसे बेयो हाइरड गारि खारगासिनो दं नैबे आं दा थाबायनाया क'क्राझार थांग्रा लामा बिनिफ्रायबो नुहुरो आरोखि ना लोगोफोर ओइयावहाय माबा प्रग्राम जानो नागिरनायखौ स्टेज बानायनायखौ बिनि अपोजिटावनो जोंना न'आ मासेबा गरम मोनखो आं दिनै अभार गरम मोनबायना गस्ला गोसोम गाननायखायसो बांसिन गरम मोनबाय नामा आङो बुंनो हाला बांद्राय मोनद्रायबाय आं गरमखौ अभारद्रायनो माइआ मोजां जाथारदों बबेबा उन्दुबाय नै माइआ माखासे माइआलाय जा मोजां जादों मोजां जायो बेयाव माइआ जानायाव नाबो मोनो आरोखि ना नाबो बिराद जासोगारो बे दुब्लियावहाय आङो खेनसे फैखांबायमोन आगोलावहाय माजोंहाय बेयाव ना हमनो माने जों फैबा दैयानो रानब्रेजोबनानै नाफ्रानो हारसिं थैनानै थाजोब्बायमोन आरोखि ना मोनबा नोगोद बुरजा जागौमोन आरो नाया ओमफ्राय मोनासै जोङो लस जाबाय नायानो थैग्रोजोब्बाय नालाय बिनि थाखायनो दे होमबा लोगोफोर नायथ'लांदो भिडिअखौ दे लोगोफोर आङो न' मोनफैफिनबाय आरोखि ना फैनानैहाय दे होमबा लोगोफोर भिडिअखौ बेयावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगावहाय लोगो मोनफिनगोन आरोखि ना बाय लोगोफोर